दानबायलै आयौ रोगाग्रामोन आयौ सेस जायगाया नै माथो नालाय बेसे दं जारलालै सयथिया दहाय अखाहानायजों थाबाय आरोना बिदिनोलै सेसथा माथो नालाय जायगाया आं थाखादोंलै बिदिनो जारलालै बैनिफ्राय बारबोनो लानो नागिरदोंमोन आं दिना बिराद गाज्रि ना माने सान्दुं दुंनांगौमोन आरोना बुस्थुआ दहाय अखा हानायनि थाखायनो नैबे दैया जाबाय नै दै थाबाय बाव दा आं माने बैनिफ्राय बारग'नो थाखाय नैबाव आसा खालामदोंमोन दा दैबो दं आरो नै सेस जारला जागोन आरो ड्रेस सोलायनो नागिरबाय आरोना ड्रेस सोलायसै औ गैया दा बिथाङा ड्रेस सोलायसिगोन आरोना गाइस मानोथो ओरैनोथ' फैयाना ना बारलाबायसो उफाय गैया जाथ्राबाबो दिना मोजां नङा मा खालामनो दिनबो मोजां नङा जायगायाबो रिमोनला होमबाबो उफाय गैया बारनांसिगोन बिथाङा बारसै नो दा फैया नामाय नों दा बिथाङा गानस्लायबाय आरोना गाइस हाब माथो बडिफ्राबो रासथाजोबबाय रा बरियामोन आयबो दा गैला बडिया ओमफ्राय गारिफ्राबो जोबनो थाङालै नै गारिजों नै बे बुस्थुआना दा बिथाङा सानसुमा नार्जारी गानखांबाय आरोना दा बिथाङा रेडि जाखांबाय दा बिथाङा आयौ एसे एक्सारसाइस खालामसै बाथाम गोमोजोबखायो आरोना बिथांखौ सिनायफोरजोबखायो आरोना गासिबो क'क्राझार एरियायाव दा मा बुङो सानसुमा नार्जारी ब्र' दा बिथाङा नै दा बिथाङा सानसुमा नार्जारी गानखांबाय आरोना गासिबो क'क्राझार एरियायाव दा माने प्रेक्टिस खालामबाय आरो एसे गरम खालामनांगौ wow gila सिगांनि होबा बैयाव थांगोन नामा गुवारनि सिगांनि होबा आंनि बुस्थुआव मोनसे जास्ट ट्राइ होनो नागिरदों आरोना फार्स्ट मोजां perfect balik next nya ibu sekali di barunya ada mah barunya kali ini nama sendiri boy bisa di mana tuh pada malam ini kau buku di batunya mana video nama dah baru dah mana tangan sama dia gimana coba sini mungkin apa nak Reserve nongla. Oh. Ayo. Hush. Mukha ses aja bani bhai. Mukha thap na khali nei ses. Mila na bani mukha. Sota la skill le. Deh.
Berapa malu kamu? Mat truk apa? Hah? Jaste. Ang baru mana tandeng. Dah makasih barang kamera nani biniफ्राय nibong मोनसे बारबाय नै दा लिमोनलाबो बुस्थुआ नै बादामालिसो बारना दा सान्दुं गुदुङासो नालाय जेरै भाइ बिराद जारला जाबाय दा बैयाव लानोसै ना बाव लाथ'ला दे बिराद रिक्स नेक्स्ट टाइमाव फैफिनसै माने अखा हाना होबाय आरोना नै अखा हाना होबाय बारफुनायावनो खम जारला बे सेस अखा हाना होबाय नै खम जारलालै Sidli sale. थाब लानानै थांसै ना साले दा अखा हाखांबाय आरोना अखा हानानै दहाय बावनो थाबाय जोङो जिदलि भाइ बारनायखौ जोङो स्टार्ट खालामफिनसैलाय नै अखाया नागारबाय आरोना बिराद मोजां जासिनलायबाय नै भिउआ नै माखासे बारसिना थांसै बल टाइमबो जासिगोन ना बाव ओमफ्राय जों बारसिनसै आरोना बावनो अखा हानानै एसे केमेराफ्रा मोलि मोला नुलाजोब्बाय ना होमबा बारसिनलाबायसै नायदो नोंथांमोना स्टार्ट खालामसै जों Aduh, kan boleh. Jasih, gimana? Jasih. Baik. Kalian baik. Fail. Parkour fail. Gimana dah buka tu kau? Ayo. Lah, boleh baik. Gelam dia salah. Berapa? Nilai dia. Hah? Asyik kau. Oh my god, mistake. Asyik tu ni boleh buat ni sakar. Bagus lah, bagus. Hei. Ada. Parah betul baru ni phagla. Oh. Ukan ni bra. Ses dulu sebenarnya pala. Karai jeb. Berakai na. Oi, dulu sebenarnya ini. Malu nan apa? Nangis man. Aduh, gimana tu? Apa pala saya bra? Yes, sama guys. Yes. Wow. Yes. Guys, danger. Subscribe guys, subscribe merah Sansuma Narzary subscribe. Ini ra. दा आंनि बहाय बेगजाम मोनसे होबाय आरोना नैबेनिफ्राय बैयाव बेगजाम हरबाय आं फुरा बैयाव हरखाबाय आरोना मेंसिबाय दा फंबायमोनहाबो नै नायफैबाय आरोना अच्छा है ना मेरा यूट्यूब चैनल संसुमा नार्जारी सब्सक्राइब हो मोबाइल आसना नहीं बाबू मोबाइल नहीं हाँ आसी ना हाँ बहुत डेन्जर पार्कोर भिडिअ हो फंबायमोन नायफैदों आरोना जों बारनायखौहाय ना मोजां नांदों बारबावसै ना मारै जिल्लि हो जोङो दा जाग्रा जानोसै आरोना ना जिल्लि जाग्रा जानो नागिरबाय बहुत मेंसिजोब्बायबो जों दा हाब्राबो जानोसै मा दंथाय जानोसै आरोना नायनावबो जानोसै हाब्लाय मा दं देहालाय बोदों फांखायाबो नै गाइस खाथियावनो आरोना जासिजोबसैना दा जिल्लिनि मोनग्रा वाव जाग्राफ्रा हा सिंग्रा जानोसै फुरि जानोसै नोंसिना जोब्बायबो बेखौनो एवदोंसै जासै आरोना ना जासै जिल्लि जानाया रायब्रा दा मेंसिजोब्बायना आंबो जानोसै बरिया मेंसिजोब्बायमोन दा फांखायाबो नै फांखा गैयाब्ला बिराद गरम जाखागौमोन नालाय दा जासिजोब्बाय भिडिअखौ थाब नुनो मोनगोन नोंथांमोना ना जिल्लिया जानाया मा जाबाव
চশমাটার দাম হলো 500 টাকা স্প্রিংও জানতে না Puri,